हेलो गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो गोदानै बरायबावहरनाय थाबाय। स' दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायनोसै। थुदो। इखौ आङो दैजों संख्रि एसे होनानै माबाना लाखाबायमोन। आङो नानायखौ देखायबाय थादिया। माइब्रा थावनि फिथा। फोसावबाय थाबाय आङो। थावनि फिथा। गेसखौ फिसा होना लायाबा बेरनो नागिरो। माइब्रा गोसोम। मा जादों? मा जाखो मा? दे गेले, जेबो नङा। माइब्रा गोसोमनि थावनि फिथा। सोर सोरनिया मा होनो मिथिया, जोंनिया थावनि फिथा होनो आरोना। दस्रा नामबो दङ मिथिया। जोंना थावनि फिथा होनो। माथो एसे बोरैबा जादों, गगा मोनदों आङो। गगा मोनना गुजुदो, थान्दा हाबदो। माइब्रा गोसोमनि थावनि फिथा। फिथाखौ दाना लाबावनोसै आङो गल गलनो दाब्ला खामना लाखानोसै। आंनि फिथा नानायखौ नायबाय थादो। मबाइलानो बोरैबा जाबाय थादो लाइटआ माबा बोरैबा गोसोम जालाय गुफुर जालाय मादिबा जादो लाइटआनो। माथा बोरैबा जाजोबदो, सोलाय जोबदो, चेन्ज जादो माथा। भिडिअखौनो माखौ होगोन माखौ होआ जाबाय थायो, खालि संनायल' होयोना। नायनो बरिं मोनो नायो नोंसोर, थेवबो नायनो बानाङा, नायलांबाय था। सापर्ट खालामलांबाय था बिदिनो। बयबोथ' सावनो रोंखागो दाना। बेफोरो हिन्जावफोरनिनो खामानि, हिन्जावफोरनिनो सावनांगौ खामानिखा बयनिबो। गासिबो रोंखायो सावनो। गोसोम माइरंनि फिथा। मानसियाबो बांद्राय मटि जाद्रायबाय, ओंखायनो लाजिलायलाङो केमेरायाव नुजानो। थेवबाबो माथो खालामनो, मोदोम ओंखारनायखौलाय। जानायाथ' बोथिसेल' जायो, नाथाय मानो मोदोम ओंखारो मिथिया। बायला जिलासो जोंहानि न'आ, ओंखाम संग्राया। न'आनो आरोना, बायलायानो जा, जिलायानो जा, मोजाङानो जा, गाज्रियानो जा, न'आनो आरो।
बेखौ फिथा दानानै नानाय ना मा होनो मिथिला बेखिनि फिसा फिसा खालामा बांद्राय गिदिर खालामा मिडियाम फिथा गुन्दैया एसेल' नालाय ओंखायनो गासिबो मोनजानाय बायदि एसे मिडियाम खालामबाय आरो खद मोना जादों गगा मोननायनि थाखाय दाना लाबाय आरो एसे दंबावो नै बिथिं आरो जायाखै बेलथायना होनि खनसेखौ सोरबा मा गोसोम फिथा बिलाइ होनगोन बे गोसोम माइरंनि थावनि फिथा दै खिथाखाबाय आं मा गोसोम फिथा बिलाइ होनना बुङो भिडिअखौ नायनो बानाङा नोंथांमोननि गेजेराव आं इमान खस्थ'यै लाबोयो गावसोरा नायनो नागिरा नायजोब दै भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ बे जाबाय दाना लाजोब्बाय गासिखौबो आद्रा थानायखौबो दानिया मोनसे जाबाय दैखौनो लानोसै दैखौनो लाबाय आंखो होनायखौ होलायनोसै गुजुनाय जादों थिगसे दाख्लै फुजा नायबाय थानाया फुजा नायबाबो नायाबाबो आरो थान्दा हाबहांनायनि जाखादों गुजुनाय साथिखसो थांना थागोन आयु बेलथायना होनोसै Masih kan nih.
गुदुं जानानै आथा बासिनायखौ होलायनोसै आरो खनसे जाबावगोन भिडिअआ गोलाव जाबाय थेवबाबो नायनो बानाङा नोंसोरो केमेरायानो हारसिं हमनायखौ माथिबा खारदोलाङो step by जाबाय mosuo tabam kapai दाना बेखिनिल'सै बेखौ होजोबनोसै खनसेयाव जायगा जाजोबसिगोन गैखालायनिफ्राय एसेल' खामोन ना गुन्दैया lagi begini gulai baju So thank you guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायलांबाय था सापोर्ट खालामलांबाय था लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय